जाय गथ'आ मेट्रिक पास जानायनि उनावहाय बिमा बिफाखौ बुंबाय जे आंनो मबाइल नांगौ 50,000नि 1 लाखनि आंनो बाइक नांगौ 2 लाख 3 लाख 2.5 लाखनि जाय गथ'आ बेबायदि बुंबाय दाखालि मेट्रिक पास जानायाव ओइ दिनखालिनिफ्रायनो बे गथ'नि लाइफआ धंस जाखाबाय 90%निया खारन जों बेखौनो नुबाय दं नंगौना नङा मेट्रिक पास जानायनि उनावनो बिबाय बियो आंनो 50,000नि मबाइल नांगौ 3 लाखनि बाइक नांगौ ओइ दिनखालिनि जोब्बाय बे फिनिश दा बेखायनो साबधान बे बाइक बे मबाइला जोंनि इयुन जोलैखौ जोंनि फिसाफोरखौ धंस खालामगासिनो दङ दाना बाइक दाम गोसानि मबाइल दाम गोसानि बिनायनि दायनिगिरिया खिन्थु बे नानि मोननियाव थायो एसे सिख्लाफोरनियाव तारमाने बिसोरो मा होननानै सानो